मकल दं नि लाखि खानोसै अ हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ नायगासिनो बिथांमोना मिथिखागौ जे जोंनि गामियाव सिलभार जुबलि जानानै थांबाय बाथौ फुजाया जोंनिया 25 बोसोर जाबाय आरो लोगोफोर स' बिनिनो सिलभार जुबलि सेलेब्रेट खालामदों दिनै लास्ट डे बिनिनो सानथाम हाबाफारि लादोंमोन स' दिनै लास्ट डे आरो दा हानजा सुनाय हाबाफारि थ' बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय लोगोफोर स' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना स' थोदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो deh boleh tunggu mai Halo deh. Đây vẫn giờ không? Iya. Kita boleh kita. Lembat. Jaya bocor berai batauge. Jaya bocor berai batauge. Pela ada selama tempat. Oh. Ni mà không đó mà. Mà mình còn. À là sao? Không đâu đấy, phải nào lúc hóa ra cần lâu vậy. Càng gì mà bắt chân đâu mà. Càng gì mà. Anh thầu đi. Dày nó xin ta. Miệng sự vậy hay. Sự vậy hay mà hà này. Hả? Dày được.
hurbai. Kawan kita dah akhirnya cuma yang dikira. Jangan. Bro. Mau kolong nih, laki kan sih. Oh. So लोगोफोर हानजा सुरनाय हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय बेनि उनावनो दा खेराइ मोसानाय हाबाफारिखौ जागायजेनबाय आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन